बुहुमा सोलायब्लासोलायथों लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि लोगोसे सावथुननि डाइरेक्टर पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ फैगौ 11 अक्ट'बर खालि बिटिआर हालामनि गंफ्रोमबो सावथुन हलजों लोगोसे दुलाराय आसाम आरो आसामनि बायजोनि माखासे सावथुन हलाव रिलिज होनाय जागोन। थांनाय 12 सेप्तेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्लानि सदर तामुलपुरनि घग्रा सकनि लेहराम बर' फोथाराव मेहेरगोनां हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों दाहाल आबुं बर' सावथुनखौ रिलिज होनाय जादोंमोन। दाहाल सावथुनखौ रिलिज होनायनि उनावनो दाब दाब ओनसोलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हानाया थारैनो बर' सावथुननि जौगानायनि मोनसे नेरसोन। दाहाल सावथुनखौ रिलिज होनायनि उनाव दान मोनसे जास्लाबैयावनो दासिम 150निबो बांसिन जायगायाव दिन्थिफुंनानै रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। मख'नो गोनां बाथ्रानि इं 2023-24 मायथाइनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय साबसिन डाइरेक्टर बान्था मोननो हानाय पंकज लाहारीनि आखुनि सावथुनफोराबो रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हाबोदों। बेबादिनो लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय देग्लाय बोसोरनि बावैसो सान सिगां रिलिज होनाय दाहाल आबुं बर' सावथुनखौ फैगौ 11 अक्ट'बर खालारखालिनिफ्राय बिटिआर हालामजों लोगोसे आसाम आरो अरुणाचलनि सावथुन हलफोराव रायजो राजाफोरा नायनायनि खाबुखौ मोनगोन। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय। बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन? नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन? गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों? गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था। खलथाफोर, खलथा गरंफोर, रेप खालामनो नामा? बे मबाइला सोरनि?